सरकारनि जे बेबस्था बे बेबस्था मथे दिनै बेफोर बेमारि ट्रिटमेन्टनि हेफाजाब जे हाय मादोंमोन सरकारजों बे सरकारनि मथे बिथांमोननो किसु होनाय जाबाय ओरैनो गोबां एप्लिकेन्ट दंमोन खिन्थु गोबांनो हरजोबनो हाया जिखिनि फैदों बेखिनिखौ जों 23 एप्लिकेन्टनि सायाव सिन्था खालामनायाव सरकारनि बे चेक गेलेनाय जाबाय जों आसा खालामदों जायफ्रा मोनदों बिथांमोना ट्रिटमेन्ट मोजाङै लागोन आरो बेमारफोर मोजां जागोन ओरैनो राङा बेलेग बेलेग केटेगरिनि बेमारा एखे नङा सोरबा खुब सिरियास सोरबा किडनि फेलार सोरबा जास्ट केन्सार दं सोरबा 50,000 सोरबा 25,000 30,000 बेलेग बेलेग केटेगरि delimitation actually मात्र एरियाफोरखौनो एसे सोलाय सोल' खालामनानै गोदान माबा खालामनाय जादों समस्याथ' बाङाखै समस्या जेसेबां बिसानो पपुलेसन माबाफोर नायनानै एसे सिमाखौल' थिखा खालामनाय जादों बेनिफ्राय बे गोदान आसलथे जेबो गैया बुंनो थांनांगौ माबानि सायाव पार्लियामेन्ट माबा हिसाबै जोंहा उदालगुरि मोनसे कनस्टिटिउन्सि बानाय आरो जों गोबां समनि सिगांनिफ्रायनो बे समस्ति दाबि खालामबाय थादों आरो बे समस्ति होबाय बेखौ जों गोजोननाय मोनदों अन्तत उदालगुरि नामाव जा पार्लियामेन्ट मोनसे कनस्टिटिउन्सि जाबाय बेखौ दाथ' जेबो बुंनो हाया खारन आसामाव मोननैल' एसटि सिट थानांगौ होननानै प्रप'जेल दंखायो इतिमध्य जोंहा क'क्राझार एसटि थाबाय आरो माबाया दिसपुर दंखायो दा बेखौ जेब्लाहालागै गोदानै माबाफोर संशोधन खालामो पार्लियामेन्टआव डिसिसन लाया अब्लाबो बेखौ हानाय नङा क'क्राझाराव बियाबखौ एसटिखौ दाननायनि नोंथाङा आइबिसुआ बिनि हेंथायै पपुलेसनखौ नायोबाथ' मिनिमाम 33% एसटि पपुलेसन थायोबासो एसटि रिजार्भ मोनो मिनिमाम बाराखौथ' जेसेबां नांगौ दा बेबायदि जों पपुलेसन माबाखौ नायोबाथ' बोरैबा जायोबा हिमायतसो मोनहै थाङो माबाया लखिमपुरा जों लखिमपुरा एसटि माबाया हालत जानानै दा हयथ' जि समाव कनस्टिटिउसन दादों बे समाव क'क्राझार समस्तिया एसटिया बारामोन दा जोंहा ट्राइबेल पपुलेसना खम जालांबाय थादों बे एसटि माबाखौ दानोबाथ' जोंहा 40 जागोन बेनिखायनो आबसुआ गाज्रि मोननाय बा आबसुआ रिटेट होनाय गैया खिन्थु पपुलेसनखौ नायोबा बेबायदि रियेलिटिखौ नायोबा दिनै जों सरकारा गोबाङानो बुंनो हागोन बा बर' डमिनेट एरियाखौ बेखौ माथो होननानै बुंनो थांनो हागोन खिन्थु रियेलिटि बे आरो बेनिखायनो जोंहा साननो गोनां दं जोंनि जनसंख्या खमायलांगासिनो जनसंख्या बांगासिनो नन एसटिया बेबायदि हिसाबै खिन्थु लखिमपुरा जि पार्सेन्टेज बायदि बांगासिनो भारतआ